गिबियावनो बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै बाथौ थारनायनि नैथि खोलोबनि टिउटरियेल लाना फैदों आं दिनै। नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना नायगोन। सेथि खोलोबखौ जुदि नायाखैबा डेसक्रिपसनावहाय आं लिंक होना दोनगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय, चेकआउट खालामबानो जाबाय। दायो नैथि खोलोबखौ दामसै आरोना। गोरोन्थि जानो हानाय आंना, थेवब्लाबो नाजागोन आरोना, गोरोन्थि जानो हानाय। नायब्लानो जाबाय। गिबियाव दङ बे दंना, आं माने मेल'डिफोरखौ होगोन आरोना। नोंथांमोना जुदि रोङाखैबा मेल'डिफोरखौ होथ'नाङा, उनाव रोंगोन। बेखौ दामगोन दायो आं दानि दामनाया। रे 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 रे। आखाइखौ नायना लासा नांगौबा नै दामना होगोन आं। बे आरोना। ओमफ्राय दायो नेक्स्टआव फैनोसै। रे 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 रे। माने बेफोरखौ एसे ओरै फोनानै देरना होनांगौ आरोना। नाय रे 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 रे। बेबायदि आरोना, एसे ओरै फोनानै थिखांना होनांगौ आरोना। रिपिट खालामना नायबानो जाबाय, स्ल' मसनाव खालामनानै नाय, होमबानो बुजि मोनगोन। ओमफ्राय दायो नेक्स्टआव थांसै। टे रे टे रे रे टे रे रे टे रे टे रे रे टे रे रे। बे जागोन। बेबायदि आरोना। टे रे टे रे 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 टे रे टे रे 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 रे। बेबायदि आरोना। बेखौ नायबानो जाबाय आरोबाव। बे आरोना। स्ल' मसनाव खालामनानै नायथार दे, बुजि मोनथाराखैबा आरोना। आंबो आखाइजोंसोथ', ओंखायनो एसे गोरोन्थिबो जाफ्लांनो हागौ। नोंथांमोना जुदि सिफुं लाफानांगोन आरोना, नोंथांमोनाबो सिफुं लाफायाबा आरो सिफुं लाफायाब्ला एसे गोब्राब जानो हागौ। आखाइखौल' नायबा मखस्थ' लाबाय थाबा जानाय नङा आरोना। नों देंखोखौबो गोसोआव लाखिनांगोन। अबे देंखोखौ बबेयाव आखाइ होबा बबेयाव गाबो, बबेखौ हेगारबा बबेयाव गाबो, बेफोरखौ माने आन्दाज लानांगोन आरोना। देंखोखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। ओमफ्राय दायो बेनो आरोना, फैबाय थायो, रिपिट फैबाय थायो। आं दामना होगोन। सेथि खोलोबनिखौ आं दामला। नैथि खोलोब, दा थामथि खोलोबखौबो दामदेरनोसै आरोना। दा नैबे नैथि खोलोब जाबाय, ओमफ्राय बेनि उनावहाय थामथि खोलोब, बेखौ दामना होनोसै आरोना। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय, आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, आरो लोगोसे बांसिन मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोरनो। दायो दामसै आरोना। नैबे नैथि खोलोब, ओमफ्राय नैबे थामथि खोलोब लास्ट, बेखौ दामना होनोसै आरोना। मेथाइखौ गोसोआव गैयाथ', नायब्लाबो एसेबां हानाय नङा दायो।